बियो मा जिनिस बिलाय फिथिख्रि दाबाम ना दांनानै मा रायलायगासिनो नुवाखै मा बिलाय मा बियो बोबौ आयु हाव अल'ल दैसाखौ जावहोन ना जावहोन बाबा बेखौबो जावहोनदो दे डेन्जारखा बियो नानुखौहाय मा रायलायखोथाय जावहोनदो आइ दे जेजें थुवा होनसाय बाबा थुवा होन दे अल'ल दैसाखौ अल बेले होनदो दे दाब्लि मा होनखोथाय दाब्लि बाब होनबाय होनबाय होनसाय होनबाय नाया ना होनसाय दे बाबा ना बैयावसो दैसायाव नै ना होनसाय हनै गेटआव ना होनसाय बाबा नाङाखैलै दाब्लिउ ना होन दे ना होनसाय दाउ आबो थानोसै आं आबो नाखौ लाबो नाया लाबो नाया होबावा जाहैदों नाखौ आबो नाया आबो नाया नों राबा जाबाय ना इंलिसनि रायलायदों इंलिसनि हा दैसा इंलिससो आरो बोरो सोर जागोन बेखौलाय सोर जागोन हा नाखौ सोर जागोन बास जागोन नाखौ ओमफ्राय सोर जाबावगोन दाब्लि जागोन ओमफ्राय नाखौ दाब्लि जागोन आरो सोर जाबावगोन आयु मा होननाय जाखोथाय थैखासिगोनसो हरदो सना दोननोसै लाबो हद हामा हद सना हद नाजों गेलेबायहाय दैसाया जोंना थिगसे